इसोरा मानो आंनि खुसिखौ नायनो हाया? आंनि संसाराव एसे रंजानाय फैब्लानो इसोरा मानोबा मेगन सायो? मानो गाबदों आयै? जेबो नङा आफा, नों बेबायदि दा खालाय आरोबाव दे। आं बेसेबा गिनाय मोनो आबा। नोंनि अनगायै आरो आंहा सोर दंबावो बे संसाराव? नोंल' आं नोंखौनो नायनानै थांनानै दङ आबा। बेबायदि खालायनांला दे आबा दे। नों आइखौ सोगाबनो मोजां मोनो। खालायला आयै। आं बेसे गिनाय मोनदोंमोन मिथिबाय? नोंल' आंहा रावबो गैया बे संसाराव, मिथिबायना? आइजों नङाब्ला, गिदिर मानसिजों नङाब्ला नों बेबायदि हारसिं हारसिं जेरावबो फैनांला दे। फैला। थांथ'थाय, दा बे मोसौ फिसाखौ नागिरनायावनो आंहा मोनालाय लांगोन। साम' एसे खनहैनो होनना सानदोंमोन दैमायाव, बेखौबो मोनजागौसिगोन दा। हाब' माथो जाखो? माथो हारसिंनो रायज्लायबोगासिनोब्रा? नैहाय माथो जाबावनो, नै मोसौ फिसायानो गोमालायबाय। मोसौ? नोंसालाय मा मोसौ गोमालाय, मानसि गोमालाय थायोब्रा। सोरथो मालानि मानसि गोमाखौ जोंनालाय? दानि बावैसो माथो गेलायालाय नोंसोरनि राजाखौ मोनाखै होननानै नागिरथिंबाय थादोंमोन गामियाव। मा जोंना राजा? मा जादों? अबाव थांदोंमोन? मा नागिरना मोनाखै बुजियाखै आङो। आंबो मिथियाहाय मोजाङै। माबा सिख्लाफोरजों सोरजोंबा रायज्लायबाय दंमोननो, बेयावनो नोंसिनि राजाया गोमादोंनो। माबा मा होनखो मोजाङै बुजियासै आं। आयु जाथो मा गोमालाबायखो बेलाय गथ'आलाय? अबाव गोमाखो बेलाय गामियावलाय? जेबो नङा बियो, सोरानावबा थांदो दे बियो। बयबो अनोना मानसिफोरा, सोरानावबा थांलाबायदो बियो। बेनिफ्राय माथो नोंसिनियाव लावगा माहाजोना नोंसिनि बिहामजोखौ नायनो फैदोंमोननो। हा मानोथो हरदि? एसेबां दोहोनि मानसि नोंलाय। हा दोहोनि जाबानो गासैबो जाजोबो नामा? हरा मा थाथो बेयावनो। बे बोरायनो हरस्लायस्लाय, बे न'आवनो मोनजायाबाबो मोनदोंबाबो थाथो। हरा आं बे बोरायनो। माथो जागौमोनसि हरब्लानो जायो। हौवानि अननायबो मोनखायाखै, जेबोबो गैखाया न'आव। हरबानो जायो बेखौसो सानबाय थानांगौ। बोरायालाय माथोखाय। जोंफोरनालाय माथो हौवाफोरानो बोराय। जोंफोर जेरैबायदि थादों बिसोरबो बिदिनो थागौमोन आरो, बोराय हौवाबाबो। हराहाय आङो आलाय सिलायनो। अबावबा बियावबो हाबा जानाय लोगो लोगो बोरायबो, अबावबा थैगारगोनसो आलाय सिलायसो जाबावगोन। ओजा फिसाजोफोराबो गिदिर, अबावबा बुला बुसि खालामनानै होखारनासो हरबावगोन। हरा बाप्राया थाथो बेयावनो। नोंसोरनि गोसो, हराबालाय मोजांखौसो होनदोंमोन जोंबोलाय। माखौबा आंनि बिहामजोनि मोजां नागिरग्रा। मालायफोराबा मा अरजायो, गावसोरा जाहोनाय बायदि मोनदों खोमा। माइबानि सेंग्रा हौवा नागिरो बिहामजोनि थाखाय। बुरि हिनजावफोरनिसो हाबा जाना माने बुरि आरो। थांगौ सोर फैखोथाय? ए बाजैसो माथो, आंसो दे बाजै। सन्जिब ना? दे फै। ए बाजै रादाया गैया नामा? दं दुगैहैदों बियो। नों जिरायथ'नाय, आं लिंनानै फैनि। औ दे बाजै, जागोन दे। बे मानसिखौ नुब्लानो अन्थावथावबो मोनो आङो। सानफ्रोमबो सानो आङो, सुदेम बाजैनो बाथ्राखौ खोन्थानानै होनसै नामा, रादायजों लोगोसे आंबो पापनि भागिदार जाला होननानै। सुदेम बाजैनो खोन्थानो सानो आङो, बे रादाया गुबुन हिनजाव जबाय होननानै। नाथाय बे बाजै सासेनि महरखौ नुब्लानो आरो माबोरैबा अन्थावथाव मोनखांफिनजोबो आङो। मा जानो, खाना नङाब्लाथ' गुबुन हिनजाव जानायमोनबा मालाबानो खोन्थासिगौ आं। नाथाय बे बाजै उन्दैखौ खानाखायनो अन्थावथाव मोननानै आंबो सुदेम बाजैनो खोन्थानो साननाया बेसेबा बोसोर बारलायलांबाय, खोन्थानोनो हायासै। ओइ मा जाखो? मा हारसिं बेरबाय थादोंब्रा? जेबो नङा। जिरायदो, माबोरैथ' फैनाय जाखो? फैथाराखैमोन माथो नोङो? बेनोथ' फैनायानोथ', थोनाय बै बायजोआव एसे रायज्लायनो दङ आंहा नोंजों। मामोन? नों मा न'खौ गोसोखांथारला नामा? बावगारथारबाय? गोसोखांनानै मा जाबावगोन सन्जिब? आंबोथ' बिसोरनि थाखाय थैबायानो। गोसोखाङो, मानो गोसोखाङा जानो? गोसोनि बाथ्रा गोसोआवनो थालांबाय।
बिसोरबो लासै लासैनो आंखौ थैनाय साननानै लासैनो बावगारलांखाबाय आरो लासैनो बेबायदिनो बावगारलांगोन आरो आंबो बेबायदिनो बावगारनो नाजालांगोन। नों मा फिसाज्लाखौ नायनो लुगैला नामा? फिसाज्लानि महरखौ खेबसेबो नायनो लुगैला ना बेयावनो सासे थाखानायखाय जेबो बायदिनो मोनला? बेबायदि नङा, गोसोखाङो माथो खालायबावनो। गोसोखांबाबोलाय बेबायदिनो थानांसिगोन। बेफोर गासैबो बाथ्राफोरा गोसोआवनो हाबनानै थासिगोन। माबालै गार्लफ्रेन्डनाव फन खालायनानै खिन्थादोंमोन आंनो सुदेम बाजैखौ बे लावगा माहाजोना नायनो फैदोंनो। लावगा माहाजोन? बै नालाफारा गामिनिया? औ, जों जि बिसोरनि फिसाजोफोरखौ आगोल स्कुलाव थांनायाव एदावोमोन बेनो नालाफारा गामिनि लावगा माहाजोना। ए, सुदेमालाय माथो होनखोनो? थांगोननो लावगा माहाजोनजों? मोनथिया। दे, मोजाङानो जाबाय दे, सोरबा नायनो फैदों। बैसो जाबाबोलाय माथो जाबावनो। थाङोबालाय थांनो हागोन दे आरो। आंनि न'खराव थानानै एसेबां खस्थ' जास्लायस्लाय बे लावगा माहाजोननो हाबा जानायानो मोजां जागोन सुदेमनिया। आंबो अननाय होनो हायासै। थांब्लाथ' आं मोजाङानो मोनगोन सुदेमखौ, बोरायबाबो जेबो नङा। थाखा फैसा मोनगोनानो, गथ'खौ फरायहोनो हागोन। माबायदि गाज्रि लेथ्रा मानसिलै नोङो। गावनि हिनजावखौ बोराय हौवाजों हाबा जानो होदों नोङो, गावनि हिनजावखौनो। आं सुदेमनि मोजांनि थाखायसो होनदोंलै, नों मानो गाज्रि साननानै लादों? बिब्दि होनना नोङो बियो मा बोराय मानसिजों हाबा जागोन नामा? बिफा बैसोनि मानसिजों नों अननो हायाखै आरो। नों गैयाबाबो बियो न'खर सालायगासिनो, नोंसिनि आइखौबो फिगासिनो, गथ' सासे फेदेरबाय आरो मा हाबा जाबावगोन बेलाय बे बोराय मानसिजोंलाय? ओइ, नोंजों रायज्लायनो बायोलै आङो। ओइ जाम्बा, आं प्रेक्टिकेलसो बुंदोब्रा बाथ्राखौ। नोंनि महरखौ नुबानो रागसो जोंनाय मोनो आङो। नों आंनि लोगो नङाब्लाथाय माब्लाबानो खिन्थासिगौ आं। नोंथ' बाददि नों लोगोबाबो खोन्थागौमोन आङो। बे खाना हिन्जाव, नोंनि बे हिन्जाव उन्दैनि महरखौ नुनानैसो आङो साला खिन्थाया। सन्जिब, बेबायदि दा बुं। खाना हिन्जाव मा खाना हिन्जाव? आंनि हिन्जाव बियो। बाजै होननानै लिं। बाजै होननानैथ' लिङो। सनमान होननानै बुंलै बाथ्राफोरखौ सन्जिब। दिनै बे न'खरानो आंना गासैखौबो होजोबदों आरो बे न'खरनि मानसिफोरखौ बेबायदि दा बुं। माथो गाज्रि मोननाय बाथ्रा बुंखोलै आंलाय? खानाखौलाय खाना होना माथो बुङो? खानाबाबो खुनिबाबो आंनि हिन्जाव बियो। नोंथ' हिन्जाव उन्दैनि बाथ्रा खोनासंनो हाखाया र'। मालाय बस जानो मोन्दोंना बे न'खरनि। अबावथ' खयज' खालायनो हानो नोंलाय? नों माबायदि मेन्टेलनि मानसि मोनथिगौ दे आंबो। हिन्जाव गिदिरखौ मालाय हौवाजों हाबा जानो होग्रा आरो गावआ मालायजों हाबा जाग्रा, हाबा लाग्रा। है मानसिया गोसो थायोब्ला गासैखौबो खालायनो हायो आरो गोसो गैयाब्ला फुससो। सन्जिब, नों मा फोरमायनो नाजादों? आं मा थारमाने जानि बुजि न'खरखौ नायहरा नामा आङो? नों बेखौनो फोरमायनो नाजादों नामा? ए बादो मोनथिग्राया मोनथिखागौ गासिखौबो, बुजिनाया बुजिखागोन। एसेबां फोरमायनायनि लाब गैया। आं बायदि फाफि मानसिया बे संसाराव माखौथ' जोनोम लानाय? रावबो बुजिखाया आंखौ। रावखौबो बुजायना लाबबो गैला। फाफिसोमोन खोमा आङो थांनाय जोनोमाव। बेबायदिनो बे फाफनि साजाखौ बे जोनोमाव होबाय आंनो। नै दासो नागिर मानसिफोरखौबो नै लामायावसो लोगो मोनबाय। अबाव थांनाय नोंसोरो बिमा फिसा? आयु, बेखौनो सोरबा सोरबि बाबुआ गोमाबाय माबाबाय, आंहासो बेसेबा टेनसन। आबै, अबाव थांनाय नों सना राजा? बेसेबा टेनसन आंहासो। मोसौआबो गोमाबाय, मानसियाबो गोमाबाय, अबाव थांखो होननानै। आबै, आइया गाबदों। आइया गाबदों? मानो गाबदों आइया? मा जादों आइया? नों बुनाय आइखौ? ओहो, आं बुवाखै। आङो दैखराव गोग्लैसिगौमोन। हे, माबोरै अबाव थांनाय नोंलाय दैखरावलाय? माबोरै मोनहैनाय नोंलाय दैखरावलाय? आङो हारसिं थांदो। ओमफ्राय अम'आ गगा मुलायाबो थांदो आंदो। ए, मा होनदों बिहामजो बियो? थांमारनो ना मायो? थांदो बियो सोनबारियाव। माबायदि सहैनायथाय? देलाया लामायाव लाना थांदोंमोननो बेबायदिनो हारसिंनो, बिनिफ्राय माबोरै सोनबारियाव सहैनायथाय? ए इसोर भगबान, इसोरनि अननायाव जेबो जायासै आंनि फिसौलाया। प्रभु इसोर। जाय दैखरा सानसे समाव बिनि जिउखौ बासायदोंमोन, बे दैखरावनो बियो दिनै थांफिनदोंमोन आइ।
इसोरनि अननायाव समाव सहैनायखायसो नङाबा गोलैथारसिगौमोन आंनि फिसाया। मा जागौमोन दिनै जोंहा। दाबो गोसोखांबोला आं गोसोखौनो ग्लुब ग्लुब मोनबाय थादों। दाबो बिखायानो मावबाय दं आंना। दाबो सान्थिखौनो मोनाखै आङो। आयै गाबनांला, आङो थांला बे दैखराव। आबा राजा मानो थांनांगौ नोङो? थांनाङा बेफोराव दे। न'आवनो गेलेबाय थानांगौ आबौ। आरो नोंबो बिहामजो दिनैनिफ्राय मालायनि आखायाव गथ'खौ बेबायदि गथायनानै होनांला। मा खालायो मा मायो मालायनि आखायाव हरबा आरो मालाय गावनि गथ' बायदि नायाना। हरला आयै आंबो बेसेबा गिनाय मोनखादों। दिनैनिफ्राय रावनिबो आखायाव हरला आं बेखौ। जे मोजाङै थांबाय दे सनि ग्रहफोरा। जेन थेन बारग'लांबाय। आरो मा मोसौ फिसाखौ नुमारनाय नोङो? हा बगामुलाखौ नुमारनाय? औ आयै मोसौ फिसाखौ नुबोदों आङो। बे सोनबारियावनो दङ बिबो। बे मोसौआबो दुस्थ' जादों बेबो। खानासो दोननांसिगौ र'। आं लायनो थांनि र'। थां नोंसोर न'आव थांदो। आबै आंबो थांगोन। नाङा न'आव थां आइजों थां। फैयाबा फै न'आव थांसै फै। आइखौसो गाबबावनो लुगैदों नोङो? नाङा गाबना